केसुमान थानाय क'क्राझार जिल्लानिफ्राय एनडिपिफ्रा दिनै उदां जाबाय माबाफोर बिथांमोना बारग' एनडिपि दैदेनगिरि जानानै जोङो मोजां मोनदों, गोसोखौ गोजोननाय मोनदों। बिथांमोना गोबाव सम खस्थ' खालामनानैहाय बिथांमोना थाबाय आरो दिनैहाय मैया सा 13आ उदां जाबाय, ओमफ्राय आरो दिनै आरोबाव सा 20 आरो उदां जाबावबाय। दा साबा बाखि दंबावो सिङाव, बिथांमोननियाबो थाबैनो जागोन। दा जोङो दिनैहाय जायफोर बे उदां खालामनायावहाय जायफोर जोंनि नांथाबदों बिथांमोनखौ जोङो दिनै हामबाय होनांगोन। स्पेसियेलि जोङो जोंनि सरकारनि जे चिफ प्रमद बर' सारखौ जोङो गिबियावनो साबायखर होग्रोनांगोन। आरो लोगोसे जोंना फेरेंगा सार बिथाङाबो बेवहाय गोबां नांथाबदों, गोबां राङारि बिथिङावबो बिथांमोना मदद होनायजों दिनैहाय बेखिनि थासारिसिम सफैदों। सरकारजों लोगोसे बारग' एनडिपिनि दैदेनगिरिफोर आरो एबसुनि दैदेनगिरिफोराबो एनडिपिनि जे जेंना बेखौ लानानै हाबा मावनायाव जों नांथाबनाय मोनदों। एबसुनि सोमोन्दै मा बुंनो? बिथांमोनाबो गोबां बार माने सरकारजों सावरायबाय थानायाव प्रेसार होबाय थादों बे केसफोरनि सोमोन्दैनो। आरो बिथांमोननि जे बुंनाय, बिथांमोननि जे भइस, बेजोंनो बेफोरबो मोनफा मोनसे गोहोम खोख्लैदों आरो दिनैनि बे जाफुंसारनाया सफैदों होननानै जों सानो। बेवहाय साबा दंबावो, बिथांमोनाबो थाबैनो उदां जागोन आरो।